सामान सोगासिनो बिदिं पत्र जा बुरजा जाखाबाय बेगानो नींबू हाँ नींबू ले ले हाँ क्योंकि और सामान नायलाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बॉटल में करके नींबू जब वही आपको वॉमिटिंग मा खालामगोन बेखौ दा स्प्लिट इसको काट के रखिए एक काट के या तो फिर चाकू रख लीजिए क्योंकि कटेगा नहीं ना। देखो हम रेडी हो गया अभी जाने के लिए तैयार सामान बोनै सोखाजोब्बाय बेगानो मोनबैसो दङथाय नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथा ये तो मैं भी ले सकती है ना ये ट्रॉली बैग नहीं ये घीसना नहीं है हाँ? मैं पहुंचा दूंगी आ जाएंगे अभी पहुंचवा देंगे ऐसा नहीं। अच्छा लग रहा है ना हम जा रहे हैं अपने घर जाने में सबको खुशी होती है चाहे कहीं जाने में हो या ना हो घर जाने की खुशी अलग से अलग। कहाँ जा रहे हो पुष्पांजलि? घर में असम में घर में जा रहा हूँ। अच्छा तुम लोग बाय बाय मिर्ती बोलो बाय बाय मिर्ती मिर्ती बाय बाय बेगा जा बुरजा मोननालाय जोंनानै ओमफ्राय जों लास्ट के तोरा भिडिअ मानसिफोर फैनानै आं भिडिअ लाजोबनो हायासै मामिमोननि स्कुलनि इधर ना बाय बाय उत्तराखंड को बाय बाय कर दो बाय बाय रात को बताओ रात को भूकंप आया था और हमें अकेले छोड़ के भाग गए भाग गया था रात को अकेले छोड़ के भाग रहे बड़ा भूकंप हम भी तो पूछो सुनो जैसे हम लोग जगह थे ना बस के 2 मिनट बाद भूकंप आया ये भूकंप आ रहा भाई उड़ गया तो फिर कभी नहीं कोई नहीं जब नहीं था ये बस के 56 हाँ 3 बजे लगी थी हाँ ऊपर की मैंने लगाया मेरा पैर हो जाता था पैर सब समझ रही है मैं मेरी बाय बाय मेरी का बाय बाय मेरी मुझे भी आपकी कितना है पुष्पांजलि जाए दीदी करके दीदी देखो बाय बाय दादी बाय बाय पहुंचकर कॉल करिएगा। हाँ ठीक है करूँगी गाड़िया खारबाय नै जोंना बाय बाय उत्तराखंड ठीक है भैया बाय बाय मैडम 3 डांस ना ला दो बाय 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 अंकल बोल रहा हूँ ओमफ्राय नै जोङो भितरागड़ टाउनाव हटेलाव जि जोम बे गारिफोरखौ दोननानै माबा लांफैदों आरो थाइबें आहा लामा गोजान थाबायबाथाय थाइबें जायाबानो जाया माने बिराद जाबाय खमला लांबाय खमलाया एने लादो खमलाखौ ठीक है ये कैसे दे रहा है इलाजी संतरा मीठा होगा
अरे साइड आ जाओ पहले मतलब जैसे ओमफ्राय आंनो लंपेन्ट गुदुं गांसे नांगौमोन नालाय नैबाव लंपेन्ट गांसे लाबाय आरो फिसाजोनोबो जेकेट गांसे लाबाय जाखायो भैया ये 150 का 150 ए माथो गैथारालाय एसेल' मोनसे लानोसै होनदो 20 है ना अच्छा ठीक है भैया ये दीजिए ये वाला ना हाँ ये जान दे बनेगा क्या होने है ओके आप बेखौ गानगोन सिटारखौ गोसोमखौ लानो थिनबाय आङो नै नखलिथार आं पिंक कालार आंनि फेभरेट ना खालि पिंक नोंना जेरावबो थाङा खालि पिंक मा दे मिथाइ मा मेथाइ जाखो आं सम्राट हटेलाव थाबाय जों दिनै सम्राट हेलो आजा आजा खा लिया मेथाइ लाबानो जायोमोन ने पेकेटफोर औ बेयावनो थाफैबाय जोङो ओरै दंबावो जों थानाया नैबे 14 दं 13 जों थानाया 12 चलो जल्दी चलो वाव जायगाफोरा माबायदि जानानै दं टिभिबो दङ नै बोरायनो गोदोनि आबै आबौ दिननि